फार्स्टआव फैदोंमोनदां खनसेनिया ओमफ्राय मैयाना बिलिफाङावनो फैखादों सिफायखाबाय ओमफ्राय आरो मैया फैनायाव बिसिनाव थाहैनायाव जों बिस्राबो रावबो गैयामोन दा बैयावसो थायो सामफ्रामबो बैयाव थाङो ओमफ्राय जों साथामल'मोन बेनिफ्राय होमबानो खेबखेब होनखाबाय ओमफ्राय गिनानै जों होफैयाखै ओमफ्राय नोंसोर न'आव गैयामोन दङ बिसिनाव सिनेमा नायबाय थादोंमोन ओमफ्राय जों साथामल'खाय होफैयाखिसै ओमफ्राय खेबखेब होनबाबो सिरि थाबाय जों ओमफ्राय थौ गावनाय खोनाबासो बिस्रा खारबोबाय बुरै